बड'लेण्ड गेस्ट हाउसआवबो सफैबाय नै दसे एसे बेरायहैनोसै होननानै फैबाय जोङो गाबोन थांसिगोन नालाय बेखायनो किटचेन रुम बेयो आंहा बिबोनाङा साहा लोंलांदो होननानै लेंहरनायखाय हाबफैनाय जाबाय जोङो लोंलांदो बाजैया माबा इउटुबार जाबाय बेरायसो गारग्रा जाबायना बिबाजैया जोंनि हाउसआव लोगो लाना फैदों साहा लोंलांनो एसे साहा लोंलांसै ओरै नाहरनि एसे भिउफोरखौ खाथियावनोखा सिलिगुरिनि बेवहाय सान्दुं सायो खोमा रिसेपसन बेयो नै आसामनिफ्राय फैनाय सिलिगुरि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नायफैदों बिथांमोनहा नै बाथौ धोरोमारि गौथुमनिफ्राय जोङो जों मानो फैदों माइनाव आफादनि बिबानगिरि जोंनि मानिना माइनाव आफादनि आफादगिरि ना लोगो नेहाथारि फुंजा गयारि फैदों सिलिगुरिनि बड'लेण्ड हाउसआवहाय जों नायद्लाबायफैदों माबोरै बर'फ्रा साबसिफिया मालाय हारिफ्रा हाबोना हाबा बेखौ जों एसे सुलु लाफैदों आङो दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि आंबो माने मिरु आफादनि अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो आंबो बिदिनो माने बड'लेण्ड हाउसआवहाय बर'फ्रा फैनो फैया बेसेबां फैयो गुबुन हारिफ्रा थायोना थाया बेखौनो सुलुं लाफैदों जोङो दा माजुआव थांफिनसिगोन मानगोनां बिथां उबिराम शिब्ब मंगल तामां सन्जिब शिब्ब मन्टु शिब्ब बिथांमोननि न'खराव जों हाबा जानो फैदों दा हाबा जानानै जों थांसिगोन बिराद गोजोननाय मोनफैदों गोजोननाय थाबाय आदा मोजां मोनदोंब्ला आरो बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ नङा होमबा दे खुलुमबाय गोजोननाय थाबाय दे माबायदि मोनदों बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ जोंनि सिलिगुरिनिखौ मोजां मोनदोंना ओरैनोथ' बिराद माने गोजान जायगायाव फैदोंब्लाबो आङो नैबे जोंनि बर'नि मोनसे बड'लेण्ड हाउस गेस्ट हाउसखौबो आङो नुफैनानै बर'नि बे मोनसे गोजोर जारिमिन थालांगोन हिसाबै आं बे गोजान बिथोरिया जायगायाव बे आसनिखौ नुफैनानै आं बिराद गोजोनदों दुलाराय बाथौ गौथुमनि जोङो बिथोरियाव थाग्राब्लाबो जोंहा बिथां फुंजाया जोंखौ आर'ज हान्जा दैदेनग्रा हिसाबै लानानै फैदों दा जोबोद बाथौ हारि हिसाबै बे जायगायाबो थांनानै थागोनखौ आङो उननि बेलायावबो आङो गोजोननाय थाबाय बेवहायनिसिम गोजोनबाय मोजां मोनदोंना बिराद मोजां फै बिदिबा साहा लोंनानै जोङो थांसिगोन दायो